हाय लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनाय बावहरनाय थालायबाय। नै लोगोफोर जोंहा दा फुङावनो बङाइगावआव थांनो ओंखारगासिनो आरो नै डक्टरनाव थांनो नागिरदों। बिमा फिसा ज' थांसै लासै लासै टाइमा दा 10थासो जाबाय आरो थांसै जों लोगोफोर। सुदो बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै। फैदो मा बानसै डक्टरनाव थांनो नागिरदों लोगोफोर। फैदो मा बानसै बानसै फिसाजोखौ बाग्रोनोसै। लोगोफोर गार्ड हस्पिटाल मोनफैबाय। लोगोफोर आङो दा हस्पिटाल मोनफैबाय, बङाइगाव मोनफैबाय आरो आङो दा डक्टरजों नायजानो थाखाय रिसिप्ट लानो नागिरगासिनो दङ। दा रिसिप्टखौ लाखांबाय आरो डक्टरनाव हाबनो थाखाय आं दा थाथ'गासिनो। आंनि सिरियाल नाम्बारा सफैथ'वाखै। आंना 3 नाम्बारावसो नायजानो मोनगोन लोगोफोर। आंनि नामा सफैथ'वाखै। आं दा जिरायनानै दंथ'यो। लोगोफोर आङो दा डक्टरजों नायजाखांबाय आरो आङो दा सन'ग्राफि रिपर्टखौ नेगासिनो। सन'ग्राफि रिपर्टखौ मोनखांबाथाय मुलि लानानै थांसै न'आव। आंना देहाया लोमजानाया बारा थिग जायाखैमोन नालाय डक्टरनाव सन'ग्राफि खालामनो फैदों आरो फिसाजोआ गेलेगासिनो आंना। फिसाजोआ गेलेगासिनो। जोङो दा फार्मासियाव मुलि लानो नागिरबाय आरो हस्पिटाल सिङावनो मुलि लानानै थांसै। मुलि लानानै थांसै लोगोफोर मुलि लानानै।
न'आव थांनो ओंखारफिनबाय लोगोफोर सान्दुं गोसाथार जों दा बङाइगावनिफ्राय न' मोनफैफिनबाय आरो मुलि इरि लानानै फैबाय लाबोनानै फैबाय आरो फोरावनो डक्टरनाव थांदोंमोन नालाय रिपर्ट इरिफोरखौ मोनबोजोबखाबाय सन'ग्राफिनि रिपर्ट इरिफोरखौ ओमफ्राय मुलि लानानै फैबाय आरो मास मोननैनि बेलासिनि सोलांनोसै आंहा साहा फुदुंबाय लोगोफोर खर' सागानानै बङाइगावआव थांनाया गारि गाखोनाया एसे खर' साबाय नालाय साहा लोंग्रोनोसै ओंखाम संसै साहा जाबाय आंना नै लोगोफोर जोंहा डक्टरनाव थांनानै फैनानै मेंगानायनि साहा लोंबाय बेलासिबाय आरो नै एसे खोमसि जाबाय साहा लोंबाय ज' न'नि गोजा नै गथ' गथाय बयबो लोगोफोर साहा लोंखांनानै बहल ना ओंख्रि संबाय बहलजों ना गोथां ना बोथिया गोथां मोनजाबाय लोगोफोर